गासै 7 साननि हाबाफारिजों दिनै परबतझरानि काजिगावआव बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामनाय मावबादाखौ बेखेवदों। मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद आरो परबतझरा जिल्ला हारिमु आफादजों जथायै दिनैनिफ्राय बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामनाय मावबादाखौ बेखेवनो हायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे मावबादाया फैगौ 27 जुलाइसिम सोलिबाय थागोन। क'क्राझार जिल्ला परबतझरानि काजिगाव कमिउनिटि नब्लाङाव दिनै बर'नि दोरोङारि मोसानाय आरो दामनायखौ बेखेवना होनाय हाबाफारियाव मिरु दुलाराय हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारीजों लोगोसे बारलाम्फा नार्जारी, सोमदोन वारी बिथांमोनहा बाहागो लादों। मोसाखावरि फोरोंगिरि रिता मोसाहारि आरो रिना बर'आबो बे मावबादा बेखेवनाय समाव नुजाथिदों। परबतझरा जिल्ला हारिमु आफादनि गाहाय आफादगिरि गसाइ खुंगुर ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि राजेश ब्रह्मजों लोगोसे गोबां हारिमुनि मावफारियाफोराबो बाहागो लाबावदों। परबतझरा जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि गसाइ खुंगुर ब्रह्मआ बे मावबादायाव बयखौबो बाहागो लाफैनो खावलायहरदों। जों दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद आरो परबतझरा दुलाराय बर' हारिमु आफाद बे जथायै जोंनि मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि जे अनसुंथाइजों जों जयैनो जे बर'नि दोरोङारि जे दामनाय देनाय आरो मोसानाय जोङो बेखौ 7 साननि थाखाय जोङो मावबादा लानाय जादों। जिहेतु बे ओनसोलाव जे परबतझरा ओनसोलाव जे बर'नि दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय बे आयदायाव गोबां उन जानानै दङ। बे ओनसोला माने हारिमु बिथिङाव गोबां गोग्लैसोनानै दं हिसाबै जोङो बेखौ नोजोर बोदों आरो बेखौ नोजोर बोनानैनो जोङो परबतझरा दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे नोंथांमोननि ओनसोलाव जे बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय देनायनि मावबादा लानांगौ। जिहेतु नोंथांमोननि ओनसोलाव जे हारिमु बिथिङाव गोबां फोजाखांनांगौ दं, गोबां मावनांगौ दं हिसाबै मावबादा लायोब्ला गोबां सोलोंसाफ्रा फैनानै सोलोंगोन आरो हारिमुखौ लाखिनायाव हारिमु बिथिङाव खामानि मावनांगौआव, हारिमुखौ फोजाखांनांगौआव, हारिमुखौ फोजौखांनांगौआव खामानि मावनांगौ दं हिसाबै नोंथांमोननि ओनसोलनि जे हारिमु सिबियारि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो फोरोंनांगोन, मिथिहोनांगोन, सोलोंहोनांगोन। अब्लासो जोंनि हारिमुखौ फोथांनायाव, हारिमुखौ लाखिनायाव माने गोबां बिथांमोननि बिहोमाजों जोंनि हारिमुवा जौगागोन होननानै जोङो सानो। गासिबो जोङो बेखौ नंथारगौ होननो हाया। जोङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि नाजानायाव जोंनि बुहुमनि जेरावखि थाया मानो बर'फ्रा जे जोंनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा, बारदै सिख्ला बा गुबुन गुबुन मोसानाय दामनाय देनाय बेफोरखौ जोङो खौसेयै नाजानानै दुलाराय बर' हारिमु आफादा गुबुन गुबुन जायगायाव थानाय बर'फोरनि गेजेरावब्लाबो जे जोंनि बागुरुम्बा मोसानाय आरो बारदै सिख्ला मोसानाय बा गुबुन गुबुन मोसानाया एखेयैनो मोसाजाथों एबा एखेयैनो सिनायथि मोननांगौ हिसाबै जोङो बेबायदिनो दुलाराय बर' हारिमु आफादा मावबादा खुंबोबाय थानाय जादों आरो गोबां खेब जोङो मावबादा खुंनानै दिनै जोङो बुंनो हायो जोंनि मोसानाया एखेयानो जाबोगासिनो दङ आरो दिनै गसाइगावआव बे एखे बागुरुम्बाखौनो मोसागोन, धेमाजियावबो बे एखे बागुरुम्बाखौनो मोसागोन, बा गवालपारायावबो बे एखे बारदै सिख्ला, उदालगुरियावबो बे एखे बारदै सिख्लाखौनो जोङो हारिमुनि नाजानायजों, हारिमु आफादनि नाजानायजों जोङो मोनसे बिथं, मोनसे खौसेथियाव जोङो लाबोनो हाबाय। उद्देश्यखौ हारिनि कालचार हिसाबै जोबोद माने गोबां दंथारो आरो बे उद्देश्यखौ बयबो मिथिखागौ आरोखि। जोंनि बर'नि हारिमुवा थांनानै थानांगौ, खारन हारिमुखौनो जोङो मोनसे हारिनि मोनसे जिउ हिसाबै साननानै लानो हायो आरोखि। हारिमु गैयाबा बे हारि होननायाबो थाखाया। दा बे हिसाबै जोङो हारिमुखौ मालाबाबो फोथैनो हाया। जाहाथे हारिमुवा हारिनि आयना, बे आयनायाव जेरोखोम जोंनि महरखौ नुयो बेबायदिनो हारिमुनि आयनायाव हारिमुखौ नुनानै हारिखौ सिनायो। जाहाथे बे हारिनि आयनाया अरायबो बायनानै थाङा, माने फ्रेम खालामनायनि गेजेरजों जों हारिखौ लाखिबाय थानो हायो। जोंनि बर'फ्रा बेखौ आदर खालामो, बेखौनो नोजोर बोदों। बे हिसाबै जोङो जायफोरा बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बेफोराव एसे फासयनानै दं, बेफोर जायगायाव जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा दिनैहाय वार्कशप खुङै बेफोरखौ जोङो
हारिमुखौ गोरा खालामदों जेनेरेसनखौ फोरोंदों जाहाथे बे जेनेरेसनानो आरो फिउचार बुजिबोगोन माने जेनेरेसनखौ फोरोंनानै दोनलाङो आरो बिदिनो गोगोम बानायो आरोखि बेखौ बे थांखि लोगोसे जोंनि बर'नि दोरोङारि दामनाय देनाय खननाय मोसानाय बेफोरखौ इउनिट कमिटि बानायनाय साइन्टिफिक प्रसेसजों लांनानै जोङो मोनफ्रोमबो जायगायावनो जोंनि जेनेरेसननि थाखाय बा बर' हारिनि थाखाय माने एखे जिनिसखौनो एखे दामनाय देनाय खननाय मोसानाय एखे टाइमिं बेजों मोसानानै जोङो गोरलै प्रसेसआव लांनो हायो बयबो रोंनो हायो बे हिसाबै जोङो वार्कशपनि गेजेरजों माने हारिमुखौ फोजौनाय जेनेरेसनआ फोरोंगासिनो दं आरो दा बे बतझर ओनसोलावबो बे बतझर ओनसोला मोनसे जारिमिनारि मोनसे जायगा बुंनो थाङोबा गोदो गोदायनिफ्रायनो थागिबि होननायनिफ्रायनो बतझरायाव रायजो जादों खोमा बर'फ्रा बेनिफ्रायनो दा जायगा गोसारलांनाय जारिमिना खिथायो गोदोनि बोराय बुरैफ्रा खिथायो आरो बेवहाय गेदेमा बुजियो बे जाहैबाय ब्रिटिश मुगानि आमोलावबो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आमोलाव बिथाङानो दिनैहाय जाथियाव समाजखान्थि आरो मोनसे ससियेल समाज बेखौ गोरा खालामनानै बेखौ मोनसे सिस्टेमाव लांनानै बर' हारिखौ जौगाखांनायाव माने मदद खालामदोंमोन बे गेदेमायाबो बे हिसाबै जों बतझर ओनसोलखौ जों नागारनो हाया माने बर'नि जारिमिनानो बर'नि हारिमुआनो बुंनो थाङोब्ला बे बतझरावनो माने जागायदों होनब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा आरोखि दा बेखौ आङो अरायबो हारिमु आफादनि जानानै बतझर ओनसोलाव अरायबो साबायखर होयो आरो हारिमु बिथिङाव माने हारिमुखौ अरायबो लाखिलांबाय थानायखौ खावलायो माने गुरै खावलायनाय जादों। आङो बतझर डिस्ट्रिक्ट बर' हारिमु आफादनि आफादगिरि जानानै थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो आङो बे मावबादा अर्थात वार्कशपखौ आं खुंनो नाजाबाय थादोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा दुलाराय बर' हारिमु दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथां बा सेन्ट्रेलनि बिथांमोनहा बुंदों जे माने टाइमा उनाव उनफोर समावहाय जालांबाय थागोन बे हिसाबै बिथांमोनहा खावलायबाय थादों बुंबाय थादों बै समाव जेब्लानाखि जों बिबान लाजेनो बे समाव आफादगिरिया सेन्ट्रेल हारिमु आफादनि आफादगिरिया बिरला सारमोन बिथाङा गसाइगावनि बिथांनि समावबो जायाखिसै आरो नेक्स्ट टाइम 3 बोसोरनि उनाव जगेश ब्रह्म मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथांनि समावबो जों गोबां बे मावबादाखौ बतझराव गोग्लैसोना थानायलाय साफ्रोमबो दामगिरि खनगिरि मोसागिरि बिथांमोनखौ जों एसे थुलुंगा होनो सम लानानै बिथांमोनखौ आवगायबोनो थाखाय जों मावबादा दिनै बिबोबाय थादोंमोन नाथाय सेन्ट्रेलनि बिथांमोनहा टाइम होनो हायाखै दुखुनि बाथ्रा दिनै फैनानै बे 2023 मायथाइ दिनै 21 जुलाइ बे समाव जों दिनै खाबु मोनबाय सम मोनबाय दा बे मथे जोङो दा दिनैनिफ्राय जोङो 7 दिन अर्थात 7 डेज बे 7 डेज सिमहालागै जोङो जायनाखि बे ओनसोलनि जोंनि बतझरा ओनसोलनि साफ्रोमबो मोसागिरि दामगिरि हारिमु मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो जोङो नैबे वार्कशपनि गेजेरजों जोङो एवारनेस लाबोनानै जाहाथे ओनसोलनि साफ्रोमबो मोसागिरि दामगिरि हारिमु मोजां मोनग्रा सिबिग्रा बिथांमोनखौ जोङो दिनै मावबादानि गेजेरजों रोंगौथि होनानै आवगायलांनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों दा बे हिसाबै समा माने जोबोद गुसुंमोन बिनि थाखाय जोङो दा गभर्नमेन्ट वार्कशपबो जागासिनो दं दा बे हिसाबै इन्सट्राक्टरफ्रा सेन्ट्रेलनि बिथां गिदिर सेनियर बिथांमोनहाबो बे गभर्नमेन्ट वार्कशपआवहाय नांथाबनानै दं बेनि थाखायनो जायनि फलाव लेट जानायलाय दिनै नै सम मोननायलाय बे सम बायदियै दिनै बे मावबादाया दिनै 21 तारिख जुलाइ बे दिननिफ्राय दिनै जागायबाय 27 जुलाइसिमहालागै बे जाहैगोन। बेसेबांसो लाइमोनफोरा बेयाव बाहागो लागोन नोंथाङा मिजिंथिदों? आं मिजिंथिनाय बायदियै बेहाय माने 200निफ्राय बांसिन जानांगौमोन नाथाय समनि आंखाला बेनो दुलाराय जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बर'लेण्डआव दा माने गभर्नमेन्ट वार्कशप जादों बे बेलायावहाय जोंनाव दा टाइम होनो हायैलाय खोन्थास्लाबनो हायैलायाव माने सुबुङा दिनै एसे खम जादों दा गाबोन बेलानिफ्राय आङो 200निबो बांसिन सुबुंखौ आं जागोन होननानै आसा थिनाय दङ। दा
लोगोसे आङो बे जोंनि पर्बतझरा ओनसोलनि साफ्रोमबो दामगिरि खनगिरि मोसागिरि बिथांमोनखौ नैबे चेनेलनि गेजेरजों जाहाथे आरो सोरबाफोर मोनथियै बा खोनायै ओरैनोथ' मेसेजखौ जेरावबो खोन्थाजोबनाय जादोंमोन दा बे हिसाबै जायफोर फैनांगौ दं बिथांमोनखौ आं फैनो थाखाय आं बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।